आबौआ मा खालामनायाव नोंसोर हमखो ओमफ्राय? आबौआ मा खालामामोन बेयाव बोरै हमनो मोनखो नोंसोरो? बेनोथ' गान्दु माबा सुखेरा गेगेर गेगेर होननायखाय नायबाय जोङो जालायगासिनोसो दङ। मा गोमखो बिदि गोमफेरा दिनै मा गोमखो होननानै जोङो एसे ओरै बेरायलांदोंमोन नालाय एसे मास्टार लिंहरदोंमोन जोंना प्रिन्सिपाल लिंहरनायखाय थांबाय जोङो दाना गेगेर होनगासिनो। नोंसोरथ' बे रुम खाथियावनो थायो नामा? औ थायो। ओंखायनो बोरै बिसोर हौवाजों जानाय? हौवाखौ आंबोथ' मिन्थिया नै सोङाखै आं दाबो आंनो एसे साइडआवसो होननानै नोंनाव फन हरफैदों। हौवायालाय बर' ना हारसा ना बांगाल? बा बेयो बर'आनो दारि गैया गैनाया बर' जागोनदां। ओमफ्राय नोंसोर हौवाखौबो हमनानै दोनबाय नामा रे? सानैखौबो खानानैसो दङ दा खारनो होननानै। खानानै मा खालामगोन नोंसोर बुगोन नामा बिसोरखौ? जों बुनायालाय बुथ'वाखै रावनिबो डिसिसन मोनथ'याखै बुथ'वाखै। होमबाथ' आं बेनाव फन खालामाखै आब'नाव र' आं आब'नाव फन खालामनानै नायनो। नों नोंबोनि मबाइला सुइसअफसो जाबाय गावसोर सानैजों नांलायदों होनदों नामा बे मोजाङैनो होजोबाखै होनदों नामा नोंबौआ बेनिखायनो मबाइला दोनथ'नाय जाबाय। आब'नि मबाइलखौलाय सोर बुख्रुबनानै होनाय? ना नोंसोरनो बुख्रुबनानै होबाय? आब'नि मबाइलखौ ना नोंसोरनो बुख्रुबनानै होबाय? जों बुख्रुबाखै बुख्रुबनाया गावसोरना उन्दुलायनाया थोआखैमोननो बेहाय जों थांदेरनाय जाबायना ओमफ्राय मबाइलाबो खाथियाव दोनदोंमोन नामा बे खरसा खाथियाव। साला बियो फरायनो गुवाहाटियाव थाहैनाया बिदिसो खालामबाय बियो। दा नोंसोरसो मा सानो जोंथ' मिथिला जोंथ' बेखौ दा हमनानै दोनबाय लांफैयो ना मायो ना हरो जोंथ' बेखौ मिथिला। होमबा आङो बिनि बिमानो खिन्थानानै होनो बिमाया मा होनो बिमा बिफाया अबासो मिथिगोन बेखौ। नों बिब'आबो नों बिमा बिफानाव खिन्थाना होदो दानो। दे आं खिन्थानानै होगोन। खिन्थानानै होननानै दानो फन